न'आव फाम मावनो थाफैनाय बायदि जोङो फापखौ जोङो मालिकनि बारगा मावोब्लानो जोंखौ मालिकफ्रा लांफैफिनो। खिन्थु जों मालानि मालिकआ जोंखौ लांफैगोन जों बेखौ रावबो मिथिया, नंगौना नङा? जोङो फापनि फिथाइखौ जों अभार मावोब्ला, फापखौ जोङो अभार मावोब्लानो मालिकफ्रा जोंखौ दोना। हमनानै ला खोथाथे खोथा सासे मालिकआ जोंखौ मोनसे गामियाव फामु मावनो दोनहरबाय हादानाव। बुंबाय लोगोफोर, दिनै आरो फिन खनसे बरायहरफिनलायबाय लोगोफोर। दिनै मोनसे फिसा ब्लग बानायदों लोगोफोर। ब्लगानो जाहैबाय हादाबनि लानायनि काहिनि। नुबाय लोगोफोर, बिथा मोननै लायोबा माबायदि हाग्रासो जाजोब्बाय। सेस हाग्रा, गयफ्रानो नै गैया सिलिंखार। बिदि मा जानांगौ? हादाबनि लानाय माने हिनजाव सानै लानायनोलै सास्त्र दं लोगोफोर। बेनो जाबाय। हरै नायोबा ओरै गैया, ओरै नायोबा हरै गैया। बेफोरखौ हाग्रा एवोमोनबा बे गया मा बेसे मोजां जागौमोन, नंगौना नङा? दा हाग्रा एवजासै नालाय नुवाखै नै बेसेबां जंगलबारिसो जाबाय। गयानो सिलिंखार बिलिंखारसो नै खोरखि गय। थाखा फैसाबो आखायाव गैया, बेफोरखौ खामला होनानै साफा खालामनानै दोननोबो हानाय नंलालै सामलायनो लोगोफोर। फाननांसिगोनसो खोमा, फाननोसैसो आं। हजोंसो नायनो ना ओजोंसो नायनो जायो बांद्रायबाबो। बेसेबां हाग्रा जाजोबखो नै लोगोफोर, बेसेबां हाग्रा जाजोबदों। नै खोरखि गय बागान नुवाखै? नै हाग्रानि अमा जिब जुनारसो थानो समायबाय, नंगौना नङा लोगोफोर? हारसिं मानसिया हादाबनै दाबथाम सामलायनो हायालै लोगोफोर, बिराद दिगदार। हारसिं मानसिबाबो हादाबनै दाबथाम सामलायनोबा थाखा फैसा गोनांखा जानांगौ, नङाबा साख्रि बाख्रि गोनांफोर। जोंबायदि खामला दिन हाजिरा मावनानै जाग्राफ्रा हादाबनै दाबथाम लाबा बिराद दिगदार जायो। नुवाखै? नालेंखरफ्रा थायदोंमोन हनै, फोसाबनो रावबो गैया। हाग्राजोब, ओरै हाग्राजोब। नै बे सान्थिफुर थांग्रा लामा जाबाय बालाजारनि। ओमफ्राय नैबे ओरै सान्थिफुर, ओरै थांबाय बेंटल। नै बेवनोमोन हायालाय आंना, खाग्राबारि होनो बेवहाय। नै नालेंखर फांनाय बिथाखामोन। नाय हाग्राया लोगोफोर। बेसेबां जंगलबारि, जिब जुनारसो थासिगोन, नंगौना नङा लोगोफोर? गय गोथैखौ बननो लांसै, जनजायोना जनजाया लोगोफोर? गय गोथै मेरला दं, लांलाबायनोसै गय गोथैखौनो बननो। बनानो थोआ माथो अमा आदार बायबायनानैनो। नायलांबाय था लोगोफोर, दिनै फिरफिलिबो सालायाखै, बाङा सिङाबो लायाखै। बाङा सिङाखौ गारि लाबोदों नै बन लांनोसै गय गोथैखौ। नायलांबाय था लोगोफोर। नुबाय लोगोफोर, बेसेबां हाग्रा दुग्लोबजोबखो। थैस, मानसिनि गय बागाना बिदि जायो ना लोगोफोर? गैला नै ओइ हाग्राजोब। नालेंखरा नुबाय लोगोफोर, हनै फिथाइ दंमोन। नायदावहरदो नै नालेंखरखौ, जारलासोना। बेबायदिबालाय मारै जानोलै? हारसिं मानसिया जायालै मथा मथि, आंनि थाखायबा हादाबनै बेंनो हाया हारसिङै। नै बिथिं गय गायदोंमोन नै लोगोफोर, बेयावबो गायजोब्बायमोन, गैला नै रानजोब्बाय। आरो बेसेबां हाग्रा, ओरै बै सरबनिफ्राय ओरै नै बै औवा नुहुरनायासो लोगोफोर। औवा दाननो नागिरदों आं लोगोफोर, हजोंथ' औवा गैया नालाय। औवा दाननानै लांफाखानोसै बन लांनायजों लोगोसे। गयाबो खानांसिगौ। गयनि दामाबा बेसेबां थांदोंथाय दा?
सोरबा मिन्थियोबा कमेन्टआव खिथाहरदोलै लोगोफोर। गयनि दामखौथ' मिन्थिथ'वाखै। बोसोरे बेजोंनो फिसाजोफोरनि एडमिसन थोयोमोन लोगोफोर। देग्लाय गैया गयानो नै थैजोब्बायलै गैला। खोमसि खोमलाव हनै लोगोफोर हाग्रा एकदम गिथावथावसो जाबाय माथो हाबनोनो। नैबे औवायानो सिमनानै लोगोफोर बे औवा बेनिफ्राय ओरै थमब्लेट ओरैहाय औवा दाननानै लांनो नागिरदों लोगोफोर। बङाइगाव औवाखौ फिसा फिसायावनो 100 थाखा मोनो। ओंखायनो बायनोबो हाया, बेखौनो लानानै थांसै बेरा होनो। नायलांदो लोगोफोर, थांसै एबार जोब्बाय बन जाबनाया। दा लड होखांबा थांसै औवा थनै दानखांबाथाय। लोगोफोर मैया बन लायबाय, बन लानानै फैबाय, मोनालाय फैबाय। नै दिनै सोरांबाय नालाय दाना बाङासिङा लायनोसैलाय लोगोफोर। एकदम थांनोसैलाय। नै आलु भाजा हाबाय, ओंखाम संबाय, नै गेसबो गैया। ओंखाम ओंख्रियाबो आंनो संनांगौ, उफाय गैया। हिन्जावाबो सोरांबानो खमला लायो। सापागुरियाव खमला लायनो दोनहैबाय, फैबाय नै ओंखाम ओंख्रि संबाय। आरो नैबे गस्ला गामसा सुनानै गालांनांगौ, थांसै ओमफ्राय उफाय गैया। संसाराव उजिबाय जेखन खस्थ'खौथ' खालामखानांगौ, नंगौना नङा लोगोफोर? संसाराव उजिनानै जुदि नोङो मिनि रंजा जानांगौबाथ' खामानियानो गोदोजोबनानै थागोन माथो लोगोफोर। आरो लोगोफोर मोननैसो खोथा सोसननो सानदों आं लोगोफोर। नायलां भिडिअखौ अननानै, आरो चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामनानै ला, सोसनदेरनो होनाय जासिगोन। बेनो जाहैबाय जोङो बुहुमाव मानसिया फामु मावनो थाफैनाय बायदि, सासे मालिकनि फामु मावनो थाफैनाय बायदि, नंगौना नङा दे लोगोफोर? जोङो सासे मालिकनि बुहुमाव फामु मावनो थाफैनाय बायदि। जोङो मालिकनि बारगा मावोब्लानो जोंखौ मालिकफ्रा लांफैफिनो। खिन्थु जों मालानि मालिकआ जोंखौ लांफैगोन जों बेखौ रावबो मिथिया, नंगौना नङा? जोङो पापनि फिथाइखौ जों पापखौ जोङो अभार मावोब्लानो मालिकफ्रा जोंखौ दोना। हमनानै ला खोथाथे खोथा, सासे मालिकआ जोंखौ मोनसे गामियाव फामु मावनो दोनहरबाय हादानाव। मालिकआ थाङाखै, जोंखौ हालेवनो थिनहरबाय, बेसर फोनो मानोबा माबा खामानि मावनो फामु दोनहरबाय। जुदि जोङो मालिकनि बारगा मावोब्ला मालिकआ जोंखौ रागा जोंनानै दोनलां बिसोरखौ, नांगौबा दस्राखौ दोनहरनोसै होननानै लायो ना लाया? थिग बेबायदिनो जोंबो संसाराव उजिनानै लोगोफोर, जोंखौ भगबाना साफा गावखौ सेबा खालामनो एबा गावनि थार मोजां खामानिखौ मावनो थाखाय जोंखौ बुहुमाव थिनहरो। खिन्थु जोङो मानसि हिसाबै मा खालामो? गोसोनि लुबैनाय एबा मेगननि नायनाय, आखाइनि खामानि मावनाय, आथिंनि थाबायनाय, बेफ्रावनो जोङो गासैबावबो मोनफा मोनफा जोङो मानसि महरै पाप मावो। बेनि थाखायनो जोङो पापनि सायावसो जोङो थायो। अब्ला जोंखौ मानो गोबाव दोननो? अब्ला जोंखौ मानो आलो आलो दोननो? जोंखौ बिनि थाखायनो खस्थ' होयो, नंगौना नङा लोगोफोर? बिनि थाखायनो जोङो खस्थ' मोननांगौ जायो। मालिकनि सिङाव थानानै जुदि मालिकनि खोथा बायदि मानियाब्ला जोङो खस्थ' मोननांखागोन, नंगौना नङा लोगोफोर? बेखिनियानो लोगोफोर। भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक, कमेन्ट, शेयार खालामना हो। चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालाम। आं मोजां ब्लगबो लाबोनो हाखाया, अननानै ओरैनो हेल्पल' होलां। नायैया बेनोसै, खालि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै दोन। बेखिनियानो आंनि बुंनांगौआ लोगोफोर।